Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउसआव दङ रावबो आसाम पुलिस अफिसारा पिएसअफोरखौ गावसोरनि हाबाफोरखौ मावहोनो मोननाय नङा बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो जाय अफिसारफोरा सरकारनि बिथोन होनायखौ मानिया बिनि हेंथायै गोख्रों एक्सन लानाय जागोन आरो गसर थिसननाय जागोन होनना गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों गिबि मन्थ्रि बिथाङा आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथांखौ बे आयेनखौ मावफुंनो बिथोन होयो पिएसअफोरखौ माखासे अफिसारफोरा गावसोरनि न'नि खामानि मावहोनायनि गोबां गसर मोननायनि थाखाय बे थांखिखौ लादों होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों आरो जुदि सोरबा अफिसारा पिएसअफोरखौ खामानि मावहोयोब्ला गावसोरनि पकेटनिफ्राय बेथन होनांगोन होननाबो बुंबावो चिराङाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय चिरां जिल्लानि बासुगाव सहरनि दखानाव हरखाबै गिख्रंथाव अर खामनायजों सेवहांगार जाजोबो बे जाथाया दिनै फुंनि 7:30 समाव जायो बे गिख्रंथाव अर खामनायजों गंनै दखाना खामनानै सेवहांगार जाजोबो मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोमजियो होनना ओनसोलनि सुबुंफोरा सन्देह खालामो बे अर खामनायजों गौतम साहा आरो आसुरिदिन शेख मुंनि सानै सुबुंनि दखाना सेवहांगार जाजोबो अर खोमोरग्रा हानजाया खौरां मोननानै जाथायसालियाव फैनानै अरखौ खोमोरोब्लाबो बेनि सिगांनो खामनानै सेवहांगार जाजोबो रासिया हादरखौ UNHRCनिफ्राय एरख'बाय इउक्रेनखौ गाग्लोबनायनि थाखाय रासियाखौ इउनाइटेड नेशंस हिउमेन राइट्स काउन्सिल सुंद'बै UNHRCनिफ्राय एरख'नो USAनि गेजेरजों थांखि लानायाव UNGEआव भट होनाया जालाङो बे भट होनायाव गासै 93 रासियाखौ एरख'नो भट होनाय जायो बेराफारसेथिं रासियाखौ हेफाजाब होनायाव गासै 24 भट होनाय जादों मख'नो गोनांदि गासै 58 हादरफोरा बे भट होनायाव बाहागो लायाखै बिनि गेजेराव भारतआबो दङ अल बिटिआर एलपि इउपि टेट क्वालिफाइड एसोसिएशननि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङो दि एलपि इउपिआव फोरोंगिरि थिसनाब्ला जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबोद खम समनि गेजेरावनो थैनो थांगासिनो दङ होनना मानोना गोबां फरायसालिफोराव सासेल' फोरोंगिरिया फोरोंगासिनो दङ आरो बबेबा फरायसालियाव लांदां मासि जानानै दङ होनना नोंथांमोननि आखायावसो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा नोंथांमोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनो सानदोंब्ला एलपि इउपि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ थाबैनो थिसनथाइ होनांगौ होनना बिटिआर सरकारनिसिम खावलायो उदालगुरि जिल्लानि बर'नि फिसा बक्सिं गेलेगिरि भाग्यपति कछारिया सोलिबाय थानाय थाइलेण्ड अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्ट 2022 आव दिनै मोनायाव सेमिफाइनेल मेचखौ गेलेगोन बक्सार भाग्यपति कछारिया दिनै मोनायाव सेमिफाइनेल मेचखौ फिलिपिन्सनि गेलेगिरि बेकेडाननि हेंथायै गेलेगोन थांनाय बोसोर 2021 मायथाइनि 11 जुन खालाराव क'क्राझार जिल्लानि उफियाखुटियाव सानै ट्राइबेल हिन्जावसा फारियै समायना राभा आरो रबिता राभाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरिफोरनि जोबथा साजाखौ दिनै क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया फोसावबाय बे जाथायनि साथाम दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा फोसावबाय दिनै क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया बुथारजानाय सानै ट्राइबेल हिन्जावसाया दिनै जोबथायाव न्याय मोनबाय फासिनि साजा फोसावजानाय साथाम दायनिगिरिफोरनि मुं फारियै फारिजुल रेहमान नासिबुल आली शेख आरो मुजाम्बिल शेख मख'नो गोनांदि थांनाय बोसोर 2021 मायथाइनि 11 जुन खालाराव क'क्राझार जिल्लानि उफियाखुटि ओनसोलनि सानै ट्राइबेल हिन्जावसाफोरा सप्ताहि बाजारनिफ्राय न'फारसे गिदिंबोफिनाय समावनो सास्नि मुस्लिम सुबुंफोरा जिनाहारि खालामनायनि उनाव जिउ फोजोबनायनि उनाव बिफां सायाव फासि लगायनानै दोनदोंमोन बे जाथायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दुखुथिया न'खराव थांनानै बे जाथायखौ नायबिजिरनो बिथोन होदोंमोन दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों